खुलुमबाय आं प्रिया सुस्मिता बसुमतारी BMN निउज नायगिरि साफ्रोमखौबो बरायबाय। चिरां जिल्लानि 1 नं दुनाबारि गामियाव नखरनि आरो समाजनि रायजो राजाफोरा रुंसारि सुग्रेब बर'खौ सारादु खुंनानै जोबथा बिदाय होबाय। जेब्ला सासे सुबुङा रुंसारि जायो अब्ला बयबो सुबुङानो गावबा गावनि समाजनि नेमखान्थि बादिनो रुंसारि जानायनि मुङाव रुंसारि जागिरि बिथांनि जिउआ आलो गोजोनै सोरगोआव थाहैनो हानायनि थाखाय इसोरनि खाथियाव समाजनि सुबुंफोरखौ लाफानानै जोबथा आरज गाबनानै होयो। बेबायदिनो दिनैबो रुंसारि जानाय सनेस्वर सुग्रेब बर'नि नखराव समाजनि रायजो राजाफोरा खौसेयै नुजाथिनानै बिथांनि मुङाव जिउआ सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हानायनि थाखाय इसोरनियाव आरज गाबनानै होयो। अर्थात आरज गाबनायजों लोगोसे रायजो राजाफोरखौ बोथिसे ओंखाम जाहोनानै बिथांनि मुङाव सारादु खुंनाय एबा मेमरियेल सार्भिस हाबाफारिबो मावफुंनाय नुनो मोननाय जादों। मुख'नो गोनांदि बे हाबाफारियाव मिरु इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफि आफादगिरि सिला बसुमतारी, लोगो आफादगिरि नायस्रां औवारी, नेहाथारि दानसोरांजों लोगोसे बायदि बायदि बिबानाव थानाय बारग' एनडिएफिनि सोद्रोमाफोरखौ बाहागो लाफानानै रुंसारि सुग्रेब बर'नि सावगारियाव बिबार बावनायखौ नुनो मोननाय जादों। बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै रुंसारि जानाय सुग्रेब बर'नि सोमोन्दै खौरांगिरिफोरनि सोंथियाव ओरैबायदि फोरमायलाङो मिरु इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफिनि लोगो आफादगिरि नायस्रां औवारीया। दिनैनि नैबे दुनाबारि गामियाव अर्थात चिरां जिल्लानि सिङाव थानाय बे बेंटल हालामनि जोंनि एक्स एनडिएफिनि सासे गोख्रों बारग' सनेस्वर बर' अर्थात बि सुग्रीब बिथांनि जोबथा दिनै सारादु, बे जोबथा सारादुआवहाय दिनै जोङो बारग' एनडिएफि बा इउनाइटेड फराम एक्स एनडिएफिनिफ्राय आफादगिरि आरो नेहाथारि आरो लोगो आफादगिरि गासैबो मिरुनि दैदेनगिरिफोरखौ लाफानानै दिनै जों बेवहाय सुग्रीब बिथांनि जोबथा सारादु सानावहाय बिबार बारसे जोबथा मान बावनो हिसाबै दिनै जोङो बिदाय होनो दिनै बाहागो लाफैदों। गोसोखौ जोबोद दुखु मोनदों, मानो होनोबा दिनै सुग्रीब बिथाङा जोंनि एक्स एनडिएफिनि गोबाव सम आखाइ फाथि लानानै नांनायाव बिथाङाबो सासे बिर जोहोलावमोन। 30 बोसोर दावहा नांनायनि गेजेराव बिथाङाबो गैयाब्ला 22-23 बोसोर आफादाव मावबोदोंमोन। दिनैनि बे हथारै थैलांनायनि जितु जारिमिना दिनै जोंनि लोगोफोरनि थाखाय आरो फेमिलिनि थाखाय जोबोद दुखु थालांबाय। बिनि थाखाय जोङो बारग' एक्स एनडिएफिनि जानानै बा इउनाइटेड फरामनि जानानै दिनै जोङो बिथांनि जिउमाखौ जाहाथे दिनैहाय जोङो आफा बंगसानाव आरज गाबदों, जाहाथे आफा बंगसाया बिथांनि जिउमाखौ गावनि साखाथियाव जाहाथे आलो गोजोनै दोनो, बेखौनो जों इसोरनाव आरज गाबबाय। आरो बिथाङा बारग' एनडिएफिनि जानाय मावनाय समावहाय गोबां दिनैहाय हारिनि थाखाय गावनि जोनोमगिरि बिमा बिफा बाय बाहागि जाथि खुरमाखौ आर्मि पुलिसजों नासयजानायनि गेजेरजोंब्लाबो दिनैहाय जि गावनि मोनसे थांखि, मोनसे सिमां, हारिखौ मोनसे रैखाथि होनो, मोनसे न'खर संसार दानो थाखाय मोनसे आलादा रायजो सोरजिनो थांनायावहाय गोबां दिनै बिथाङा बिहोमा दङ। दिनै एकर्ड जाजासिमाव दिनै बिथाङा हारिनि थाखायनो दिनै नांजोबबाय थादों आरो एकर्ड जाखांनायनि उनावबो दिनै बिथाङा दिनै गोबां दलहं गदजों थाफानानै बा इउनाइटेड फराम एक्स एनडिएफिनि जानानैबो बिथाङा गोबां दिनै माखासे एमअसआव थानाय मावफुंजायै खामानिखौ मावनांगौनि सार्थनि थाखाय दिनै इउनाइटेड फराम दाखांनायनि उनावबो दिनै इउनाइटेड फरामनिनो सासे बिथाङा मिरुनि स्पक पार्सन हिसाबै दिनै बिथाङा दायथ' दंमोन। बिथाङा बे समावहाय गोबां खामानि मावबोदोंमोन। दिनै बेनिखायनो दिनै जोङो बिथां सुग्रीब बर' बिथांखौ जोङो इउनाइटेड फरामनि जानानै रोजा रोजा जों साबायखर होदों, रोजा रोजा धन्यबाद होदों। जे थैनाय समावहाय जोङो दिनैहाय गोसो मोदोमजों जोङो सापर्ट खालामनो हायाबो, गोसोजोंल' दिनै जोङो प्रेक्टिकेल नुजानानै जोङो मदद खालामनो हादों। थाखा फैसाजों नङाब्लाबो दिनै जों बेहाय गासैबो एक्स एनडिएफिनि दैदेनगिरिफ्रा जयैनो बेहाय जों हेल्प खालामफैदों, मदद होफैदों, नुजाफैदों, बेखिनियानो आरो। दा बिथांनिया फरायफुबाय थानाय सानै फिसाफोर ओमफ्राय अनजालि बिसि थालाङो। दा फरायफुबाय थानाय बे सेंग्रा गथ'फोरनि थाखाय नोंथांमोना माबाफोर बेबस्था लानो हागोन? बिथांनि जितु हाबा जाखांनानै बिथाङा सासे फिसा हौवा आरो सासे फिसा हिन्जाव थालांबाय। दायो आं सिगाङावबो बुंखादोंमोन जे दिनैहाय बिथांनि जितु थैखांलांनायनि उनावहाय न'खर संसार जानायाव जोबोद उसुबिदा जासिगोन। बेनिखायनो दिनै जोङो बारग' एनडिएफि जानानै बा इउनाइटेड फरामनि जानानै बिथांनि न'खरखौ जों माबायदि हेल्प खालामनो हागोन बेखौ जों सानबाबो जों राहाखौ जों मोननो हायाखै।
मानो होनबा जों दिनै जेबादि एक्स एन डि बिफ्रा जेबादि अबस्थायाव दङ बे थासारिखौ नायोब्ला दिनै जोङो एकदमबारे गोथाङैनो गोथै बाजि अब्लाबो जों इउनिटि फरामनि जानानै बा बारग' एनडिएफबिनि जानानै बिथांनि फेमिलिखौ बा बिथांनि फिसा हौवा आरो फिसा हिन्जावखौ जोङो माब्रैबा हेफाजाब होलांनो हागोन बेखौ जोङो सिन्थाधारा खालामदों बा जों सानलांगोन जोङो नाजालांगोन जों जिखिनि हायो दिनै जोंनि गोसो गोरबोआव थाबाय दिनै जोङो बिथांनि फेमिलिखौ जोङो मदद खालामलांनो थाखाय जोङो सरकारजों एसेब्लाबो जों सावरायलांगोन बेनि थाखाय जोङो इउनिटि फरामनिफ्राय जों बे खोथाखौ होबाय दायो बिथांनि फेमिलिया अरायसम बे बुहुमाव गाहामै थांना थाथों जोङो बारग' एक्स एनडिएफबिनि फेमिलि मोनसे न'खर जाना थाथों बेखौनो जों इसोरनाव गाबदों आर'ज गाबदों आरो बिथांखौ जोङो जोबथा दिनैहाय बे दुनाबारि गामियावहाय बिथांनि जोबथा सारादुखौहाय जोङो दिनै मान होनो हिसाबै जों बाव नुजाफैदों बेनिखायनो दिनै जों बेहाय न'खरनि फेमिलि आरो बिथांनि सावगारियाव जोङो बिबार बारसे होनानै जोङो सन्मान होखांबाय बेखौनो जोङो इसोरनाव आर'ज गाबदों बिथांनि जिउमाखौ जाहाथे मोजाङै मोजां आलो गोजोनै जायगाखौ होयो बिनि थाखाय जों आर'ज गाबबाय।